बाथौ आश्रम जथाइ आफादनि 21थि जयै जथुमलायनाय हाबाफारि दुलाराय बाथौ आश्रम जथाइ आफादा खैराबारियाव फरायसा फोरोंगिरि मोनखौ लाना जयै जथुमलायनाय हाबाफारि लादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि महिरंग फावथिनासालियाव बाथौ आश्रम जथाइ आफादा खुंगा 21थि जयै जथुमलायनाय हाबाफारिखौ दिनै 25 मार्चनिफ्राय 26 मार्च साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लादों। हाबाफारियाव गासै गं 30 बाथौ आश्रमनि फरायसा फोरोंगिरि बिथांमोनहा बाहागो लाफैयो। धेमाजिनिफ्राय लाना कक्राझारसिम बाथौ आश्रमफोरा बाहागो लाफैदों। बाथौ आश्रम जथाइ आफादनि जानानै नै बाथौ आश्रम खैराबारियाव 21थि गेट टुगेदार बे जथुम्माखौ खुंनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे समाव जोङो खैराबारि बाथौ आश्रमनिसिम जोंनि जथाइ आफादनि जानानै जोंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ जासिहरबाय। दिनैनि खुंनायनि मेन जाहोना जोङो जोंनि बाथौ आश्रम जथाइ आफादखौ 2021 मायथाइयाव दानाय जादोंमोन। बै समावहाय जोंनि बर' बिजोङाव बर' फरायसाफोरा फरायनो खम जालांदोंमोन। बेखौ नोजोर होनानै 2000 मायथाइयाव गोदोनि बोखावजायै नलबारि जिल्लायाव गुबुन जायगायाव जोंनि बाथौ धोरोम सिबियारिफोरा जोंनि बर' बिजोङाव बाथौ धोरोमजों सोमोन्दो लाखिनानै बर' बिजोंखौ हमथानायजों लोगोसे जोंनि बिमा रावाव गथ' गथायफोरखौ जेन मोजां आरो गुन गोनां सोलोंथाइखौ होनो हायो, बेखौ नोजोर बोनानै गुबुन जायगाफोराव बाथौ आश्रमखौ गायसननाय जादोंमोन। ओमफ्राय उननि समाव गुबुन जायगायाव गायसननाय बे बाथौ आश्रमफोरखौ सामलायनो मोजां खाबु आरो राहा नागिरनानै गासैबो ज' लोगो नांनानै बाथौ आश्रम जथाइ आफादखौ 2001 मायथाइयाव दाफुंनाय जायो। दासिम गोबां फरायसालि दङ जायफोरा सरकार नङा आरो जायफोरा बे सरकार बेबायदिनो प्राइभेट हिसाबै सालायगासिनो दङ। बाथौ आश्रमजों बिथांमोननि जिथु फरायसालि, बे फरायसालिया लोगोसे गैफायाना? सरकारनिफ्राय जि बाथौ आश्रम नङा, जायफोरा UN एकाडेमि बायदिसिना। जोंनियाव गावखुंथाय बे फरायसालि बाथौ आश्रम हिसाबै गुबैयै गुबुन जायगानि दखरानि बाथौ बियाब गौथुमफोरजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि बाथौ आश्रमफोरखौ गायसननाय जादोंमोन। बे लेखायै जोंनि बाथौ आश्रमनि जि सोलोंथाइनि फराफारि, बे सोलोंथाइनि फराफारिफोरा थोंजोङै जोंनि बाथौ धोरोमनि खायसे बोसोनफोरजोंबो सोमोन्दो दङ। बेनिखायनो जाय ओनसोलफोराव बाथौखौ बिथा खालामनानै गावखुंथाय फरायसालिफोरखौ गायसननाय जादोंमोन, बे फरायसालिफोराल' जोंनि बाथौ आश्रम जथाइ आफादाव जोंजों सरजाबनानै दङ। दासिम मिरुआव गंबेसे बाथौ आश्रम नोंथांमोना मोनदों? आथिखालाव दासान्दि गं 33 बाथौ आश्रम दङ। बेनिनो बांसिनानो बाक्सा जिल्लायाव, ओमफ्राय नैबे उदालगुरियाव गंसे, गंथाम जोंनिया सनितपुराव दङ, ओजोंहाय बजालि जिल्लायाव दङ, धेमाजि, बिस्वनाथ, ओरैहाय गासै गं 33 बाथौ आश्रमा दङ। आरो बावैसोनि गेजेरावनो जोंनि बाथौ आश्रमनि जि अनजिमा, गावखुंथाय फरायसालि हिसाबै बाथौखौ सोमोन्दो लाखिनानै जि गायसननाय फरायसालि, बेफोर बांनायनि लामायाव दङ। साबायखर बावबाय मिडियानिसिम। दिनै जोङो खुंगा 21थि जा बाथौ आश्रम जथाइ आफाद, बेनि ज' जथुमलाय बेखौ खुंनो थांगासिनो दङ। दिनै जोंहा सेथि सान, गाबोन सानसे दङ। दा बेयावहाय जोङो बानजाय आफादनिफ्राय जों जेसेबां हागौ जोङो बेखौ बानजायनो थाखाय नाजादों। नाथाय जोङो बुंनांगोन बे खैराबारियावहाय दिनै सप्तासेनि बारबाय, माने अखा हागासिनो दङ। बिनि थाखाय जोङो जेसेबां हयथ' जोङो बे हाबाफोरखौ जाफुंसार होनांगौमोन, हयथ' बेबायदि जोङो हास्लाबनाय नङा। दा बेखायनो आङो गासैबो बाथौ आश्रमनि जेसेबां फरायसालि दङ बिथांमोनखौ, जोंनि फोरोंगिरिमोनखौ आरो जथाइ आफादनि जा बिबानगिरिमोनखौ आङो खावलायो, जाहाथे जोंनि बे बिबान बानस'नायाव बा गोरोन्थि जायोब्ला बा हास्वाखैब्ला बिथांमोना जोंखौ निमाहा होयो। आरो बेनिख्रुइ साबसिन जाहाथे बाथौ आश्रम जथाइ आफादखौ जौगासार होनो, जोंनि थुनलाइ बिथिङावनो होन, जोंनि धोरोम बिथिङावनो होन, जोंनि फरायसामोनखौ आखल आखु दानायाव, जोंनि बिगोमामोनखौ बाथौ धोरोमनि सोमोन्दै फोरोंनाय, बा जोंनि जा बाथौ आश्रम जथाइ आफादनि बेखौ गायसननायनि गुबै थांखिया जादों बर'नि गुबै धोरोम बेखौ गथ'फोरनो फोरोंनाय, बिनि सान्थौ, बिनि आसार खान्थिखौ फोरोंनाय। बेनि अनगायैबो जोंनि बर' राव, बर' बिजों बेखौ हमथानायानो जाबाय
बाथौ आश्रम जथाइ आफादनि गुबै थांखि। दा बेनि गेजेरजोंनो जोंबो जेसेबां हायो नैबे खैराबारियावबो धोरोम बा बर' राव बर' थुनलाइ बेखौ जौगासार होनायनि मोनसे जोङो रायजो राजामोननो जोंनि दुलाराय बर' माहारिनो थाखाय जोङो मेसेज होनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।